बाबायालाय बन जाबनाय दाबो जायाखै नामा मा सिबल जाथुरा गरमथार जाबाय थायो Nunggu baik nang bisa. Nuyuk sih sana masih ya. Nunggu. Oh, nunggu baik lah. Nunggu. Nunggu serai sana. Biar mau tidak sana. दा बेवहाय नोंनि आन्दाराव साबेसेसो केडार दं? मोनसे सेक्सन दं सार। मोजां। दसेनि उनाव बिसोरो लेंहरलायगासिनो। जागोन सार। दावबांला। इजि मावथि लोगोफोर दायो साननैसो बोथोरा एसेबां थिग नङा बिनिखायनो जोङो एसे एलार्टआव थानो नाजा मानोना थांखिया जोंनि हादोर सोरजिनायनि बिनिखायनो जों जेसेबां जेंना फैब्लाबो सोरखिलांनो नाजानांगोन हागोन दा मावथि लोगोफोर हागोन बिदिब्ला रनसाय आं थांबाय थानोसै हाजोआव आंनि लोगोफोरनि गोथै सहर थाबोबा बै हाजोआव आंनि लोगोफोरनि गोजा थैसार हायाखिसै लोगोखौ लाबोफानो हायाखिसै लोगोखौ लाबोफानो थाबोबा
थानाय अनसायमा नङाना? नंगौ माथो। मा नोंसोर बावबाय नामा? बिनि बिफायासो जोंखौ बुदोंमोन, बिनि फिन लाफिननांगौ। ओंखार मावार गाराय दैखांनानै ला। फैबाय थानाय अनसायमा नङाना? नंगौ माथो। मा नोंसोर बावबाय नामा? बिनि बिफायासो जोंखौ बुदोंमोन, बिनि फिन लाफिननांगौ। ओंखार मावार गाराय दैखांनानै ला। अनसायमाखौ मोजाङै मोजां आगार बागार। नङाब्ला मा खालामदों? मुसारि सिङाव थाबाय सिफ्लेगासिनो गैया। अनसायमाखौ मोजाङै मोजां आगार बागार। नङाब्ला मा खालामदों? मुसारि सिङाव थाबाय सिफ्लेगासिनो गैया। थैनोसै समाव आंनि लोगोआ बुंदोंमोन, खारदो नोङो। थैजों सिग्लाबनाय आंनि जोंनि भिडिअखौ मोजां नुनानै जुदि लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम आरो जों बेनिसाय मोजां भिडिअ दङ आरो बेनिबो पार्ट 2 जों मोनसे दिहुनबावनो ओंखारदों। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुबा बेल आइकनखौ थुनो दाबाव, साबस्क्राइब खालाम। गोजोनथों लोगोफोर।